हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैफिनबाय। नोंथांमोना नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय। लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदों अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो। फैदो लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों जालांबाय गोरोन्थि। नैबे गोदान मुभिनि नामानो जादों गोदान रादाय। लोगोफोर, सना फिल्म प्रडाक्शन प्रेजेन्ट इउटुब चेनेलनिफ्राय। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो बिथांमोननि नैबे गोदान भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना नायनानै लानो हागोन। नैबे भिडिअनि कास्टिंआनो जादों एटिजि, जेनिफिर, अनसुमै, शरद आरो जिमनि। लोगोफोर, नैबे भिडिअखौ बिथांमोना अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय आरो नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों कपिल आरो हेमा। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो नोंथांमोना दासिमबो बिथांमोननि नैबे गोदान भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना नायनानै लानो हागोन। नैबे भिडिअनि सुरुग्राफारानो जादों सपन कुमार ब्रह्म। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान भिडिअखौ नायहैनो हागोन। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों सना फिल्म प्रडाक्शन। बिथांमोननि भिडिअनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। लोगोफोर, नोंथांमोना थांनानै नायहैदो। नोंथांमोना दासिम बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट नोंथांमोना मोननो थाखाय। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै।